बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारी उदालगुरिनि खासातलायाव मिटिं हल आरो एसपीसी कालभार्ट बेखेवदों। बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारी उदालगुरि जिल्लानि खासातलायाव मिटिं हल आरो एसपीसी कालभार्ट बेखेवदों। बिटिआर सोरखारा एसओपीडी बिथांखिनि गेजेरजों उदालगुरि जौगाखां खोन्दोनि सिङाव थानाय जाबेरितला बीसीडीसीनि खासातला गामियाव गोदानै लुफुंनाय जथुमा हल आरो एसपीसी कालभार्टखौ बेखेवनानै होयो। बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारीआ बे बिथांखिखौ फोसावनानै सुबुंफोरनि गेजेराव फोरमायो दि बिटिआरआव गोजोन फैफिननायनि जाहोनाव आथिखालाव लामा दालां मिटिं हल कालभार्ट बायदि लुनायनि खामानिफोरा जोबोर गोख्रैथिजों सोलिगासिनो दं। बे हाबाफारिनि गेजेरजों लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारीआ स्टेपेन टेब्लेट फ्लक्स पर्टेल टेन्ट बायदिफोरखौ बीसीडीसी मावख'गिरिफोरनि आखायाव राननानै होयो। दिनैनि बेखेवनाय हाबाफारियाव उदालगुरिनि जौगाखां खोन्दो ब्लक अफिसार सानसुमा बसुमतारी यूपीपीएल दोलोनि उदालगुरि ब्लक कमिटि प्राइमारि कमिटि आरो बीसीडीसीनि आफादगिरि आरो यूपीपीएल दोलोनि गोबां दैदेनगिरि मावथिफोरा बाहागो लादोंमोन। माजबादनिफ्राय जतिनाथनि रिपर्ट एनबीटी लाइव। बस दे फोटो मारा सकते तो बढ़िया सा फोटो मीडिया प्लीज Govinda Basumatary long live! Long live! Long live! Govinda Basumatary long live! Long live! Long live! UPPL long live! Long live! Long live! UPPL long live!